मोनबाय जि 21थि जि भारतनां बुलुर बादायलायनाय अन्थाइगोरा बड'सा बिर जोहोलाव बिथांनि मुङाव जिहेतुके नैबे बुलुर बादायलायनायखौ होबोदों। देग्लाय 21थि बोसोर जाबाय। दा जोङो बानजाय आफाद हिसाबै जोङो 7, 8, 9 बे सानथामनि जे हाबाफारिजों खुंफुंनो लानाय जे बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ मोजां भाबे जाफुंसार होनो थाखाय बानजाय आफाद हिसाबै जोङो साखाफारा जादों। जों सानो माने दिनै 70% बा 70% जिखिनि माने खामानि बे खामानिया जाबाय आरो 30% खामानिया आद्रा दंबावो। जों आसा फारियो नैबे साननैनि गेजेराव जों जिखिनि आद्रा खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ जोङो मोजां भाबे मावफुंजोबनो हागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। बबे टिमनिफ्राय हांख्रायनाय जागोन? जोङो माने देग्लाय जिहेतुके बोसोरफ्रोमबो अल इन्डिया लेभेलनिफ्राय जोङो हांख्रायनाय जायो। देग्लायबो जोङो आसामनि बाहेरनि 4 जि टिम बेखौ हांख्रायदों, लोगोसे आसामनि 4 जि टिम बेखौ हांख्रायनानै 8टा टिम जोङो हांख्रायनानै नैबेयाव गेलेहोनायनि जि हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। दिल्लीनिफ्राय जों मोनसे माने बुलुर बादायगिरि बिथांमोनखौ हांख्रायदों। ओमफ्राय गुजरात, झारखन्ड, NF रेलवे, बिदिनो आसाम पुलिस, आसामनि इलेक्ट्रिसिटि बोर्ड, सरभग आरो जोंनि ओनसोलनि भेरगावनिफ्रायबो मोनसे टिम दङ। दा बे हिसाबै जोङो 8 टिमखौ लानानै जे 21थि जि अल इन्डिया अन्थाइगोरा बड'सा जि गल्ड काप चेम्पियनशिप 2024 बेखौ गेलेहोनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो लादों। आसा फारियो जे सानथामनि जि बुलुर बादायलायनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ बयनिबो मदद आरो हेफाजाबजों जोङो मोजां भाबे जाफुंसार होनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिनाय जादों। 7 अक्ट' खालि जोङो गासैबो टिम लोगोसे जिखिनि अफिसियेल दङ बिथांमोनखौ जोङो रिपर्टिं खालामनो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। 8 आरो 9 बे अक्ट'निफ्राय जों खेलाखौ गेलेहोनाय जागोन। दा बिदिनो जोङो 9 अक्ट' खालि फुंनि जे हाबाफारि बे हाबाफारि हिसाबै जों अन्थाइगोरानि बिथांनि जि गामि बे गामियाव बिथांनि फबनाय जायगायाव जोङो बिबार बावनाय जे हाबाफारि बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो लायो, देग्लायबो लागोन। बेजों लोगोसे जोंनि गेलेनायखौ बेखेवनाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां CM बिथां प्रमद बर'खौ जों हांख्रायदों। बिथाङा जोंनि गेजेराव नुजाथिनानै जोंनि जि जोबथा जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ बिथाङा बेखेवनो हागोन। बेजों लोगोसे जोंनि आसामनि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार बिथां मानगेजेर बिस्वजित दैमारि सार बिथाङाबो फैगोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि माने स्पिकार बिथां कातिराम बर' बिथांखौबो जोङो हांख्रायदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि ओनसोलनिजों लोगोसे गोबां जोंनि बिटिआरनि EM MCLA बिथांमोनखौ जों हांख्रायदों, बिथांमोनाबो फैगोन। जों आसा फारियो फैबाय थानाय जि 7, 8, 9 बे सानथामनि जि हाबाफारि बुलुर बादायलायनाय बे हाबाफारियाव बयबो मदद आरो हेफाजाबखौ होनानै जोंखौ बानजाय आफादखौ हेफाजाबखौ होफैगोन बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो आसा फारियो जोङो जोंनि जि बुलुर बादायलायनाय बे बुलुर बादायलायनायखौ गासैबो रायजो राजाफ्रा अनसायनानै जोंखौ नायफैगोन बेखौ जोङो मिजिंथिनाय जादों। BLTनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'सा बिथाङा उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारि ओनसोलनि। बिथाङा बे ओनसोलखौ गोबां बिहोमा होनानै दैदेनदोंमोन। बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानायनि थांखिजों जिबायदि सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायाव बिथाङा मैखोमै बाहागो लादोंमोन। नाथाय बिथाङा अबथिरा 1996 मायथाइयाव मुंख्लं जादों सुथुरनि आखायाव। आरो बिथांनि मावनाय दांनाय बिथांनि सानस्रि आरो आदर्शखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बे ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि बिथांमोना खौसे जानानै 2004 मायथाइनिफ्राय जोहोलाव अन्थाइगोरा बड'सा भारतनाङारि बुलुर बादायलायनाय होननायनि मोनसे बेवहाय बुलुर बादायलायनाय एबा भलिबल कम्पिटिसन खुङो। आरो बियो देग्लाय 21 बोसोराव आगान सुरबाय। जानुवारि दाननि 7, 8, 9
सानथामनि हाबाफारि लानानै नैबे गेलेग्रा फोथारावनो खुंनो थाखाय जोंनि खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि आनसलिक गेलेमु आफाद लोगोसे बे ओनसोलनि गोरों गोरा मेलेमजिबि बयबो साखाफारा जादों। 7 खालि गासैबो टिमा सफैगोन। 8 जानुवारि खालिनिफ्राय फुंनिफ्रायनो बे हाबाफारिजों लोगोसे बुलुर बादायलायनायाबो जागायजेनगोन। बेनिफ्राय 9 जानुवारि खालार खालि जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। आरसि एबा जों ओनसोलनि रायजो राजाया 8 खालारनिफ्राय बे बादायलायनायखौ खुंनो थाखाय जेरैबायदि साखाफारा जानांगौ बे साखाफाराया जोब्बाय। टिमखौ दोननाय, बिथांमोनखौ जाहोनाय, गेलेनायनि थाखाय जेरैबायदि अफिसियेल पारमिसन जेरैबायदि नांगौ बेखिनि हाबाफारिखौ जोङो मावफुंजोब्बाय। गोजोनथाव बाथ्रा, बर'नि सासे मिलौदो सेरजा हुगिरि डक्टर गोमोथाव बसुमतारी बिथांखौबो जोङो बे हाबाफारियाव सेरजा हुनो थाखाय खावलायनाय जादों आरो बिथाङाबो 9 खालार खालि फैगोन। दा बेहाय अल इन्डिया इनभाइटेसन हिसाबै एबा भारतनाङारि हांख्रायनाय बुलुर बादायलायनाय महरै दिल्लीनिफ्राय टिम दङ, झारखन्डनि दङ, गुजरातनि इनकाम टेक्स फैगोन, मालिगाव रेलवे, बेबायदिनो जोंनि ओनसोलनिफ्राय भेरगाव डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय मोनसे टिम थागोन, सरभग, बेबायदिनो गासै मोन 8 टिमा बे गेलेनायाव बाहागो लागोन आरो जोबथा बादायलायनायाव जाय देरहासार जागोन एबा चेम्पियन बिथांमोननो 50,000 बान्था होनाय जागोन आरो जेननायनो 30,000 बान्था होनाय जागोन। दा गासैबो साखाफाराया जोंहा जोब्बाय। फिसा फिसौ जिखिना दङ बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जोङो फोजोबनो थाखाय खामानि मावगासिनो दं। आं रायजो राजाखौ खावलायगोन, जिहेथु बे बुलुर बादायलायनाया जोंनि ओनसोलाव मोनसेल' बुलुर बादायलायनाय जाय भारतनाङारि खुङो। थांनाय कभिडनि समाव बे गेलेनायनि जि मोनसे थासारि बा बे गेलेनायनि हाबाफारिखौ एसे जोङो खमायनो गोनां जादोंमोन, नाथाय 2021निफ्राय जों आरोबाव खालामदों आरो देग्लायहै जोङो बेखौ बांसिनै गाजा गोमजायै जों खालामनो नागिरदों। दा बेखायनो बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ 8 आरो 9 खालाराव बयखौबो फैनो थाखाय आं खावलायगोन आरो 9 खालाराव जिहेतु बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा फैगोन। दा बेखायनो फाइनाल गेमा एबा जोबथा बादायलायनायखौ जोङो मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय होगोन। दा बेखायनो बयखौबो आङो खावलायहरदों जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै गेलेनायखौ नायफैयो, लोगोसे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सासे मुंख्लंखौ बयबो जाहाथे मान होफैयो, आं बेखौनो खावलायहरो। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।